खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ थाबैनो सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। डिएन फाइलआव इउपिपिएल, बिजिपि, एजिपि आरो जिएसपि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मैया सानसेनि हाबाफारि लानानै बिजिपिखौ सरखार दाहोनो थाखाय जथाय सरखार इउपिपिएल, बिजिपि, जिएसपि, एजिपि जयै हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। 29 नं सोनाब कक्राझार बियाबाव इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि जानानै मनरन्जन ब्रह्मआ देरहागोनना रोखा? हिमन्त बिश्व शर्मा बे बाथ्राखौ बुंनानै होदों। रायजो-राजाफोरनि गेजेराव हिमन्त बिश्व शर्माया बुंनानै होदों जे मनरन्जन ब्रह्मआ इउपिपिएलनि जानानै देरहाखागोनना रोखा जाखाबाय होननानै बुंदों। बिथाङा हाग्रामा महिलारीआ बुंदों जे हिमन्त बिश्व शर्माखौ ढाकानि मिउजियामाव थिसनगोन होननानै बुंदों। बिथां हाग्रामा महिलारीआ 30 नं सानजा कक्राझार समस्तिनि सिङाव थानाय कारिगाव हालामनिफ्राय गासै 15 सा बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल हानजायाव जगदान होयो। लोगोसे एक्स-एनडिपिएसनि देबिस्वर बसुमतारी आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आदर्शखौ मोजां मोननानै जगदान होफैयो, इउपिपिएलआव जइन जाफैयो। धेमाजि जिल्लानि 2 नं थादुनिया गामियाव थांनाय मैयानि हराव बारहुंखा सिलिंखार जायो आरो न'आ उरायखारो एबा न'-बां गोबां खहा जायो। न' सिङाव थानाय बुस्थुफोराबो गासैबो लेथेर-फेथेर जाजोबो। लिहुराम बर'आ बुङो जे बिपिएलनि बिजाथिया बिजिपि, इउपिपिएल, एजिपि आरो जिएसपिखौ गिनानै खारबाय नामा होननानै बिपिएफ हान्जानियाव मोनसे सोंथि दिखांदों आरो बिपिएफ हान्जाया एबार सरकार दानो हाया बेखौ एबा कंग्रेस देरहा सरकार दानो हाया बेखौ रोखा जाखाबाय होननानै मिथिनानै बे बिसोंथिखौ दिखांदों। बिथाङा लेंहराम बर'आ चापागुरि बियाबनि दहिरायाव हिमन्त बिश्व शर्माया इउजि ब्रह्मनि जानानै बिसारखौ थि फोसावदिं मेल खालायदों। चापागुरियाव बिथाङा बोहैथि दाननि 14 एप्रिल 2021 खालारै मिरु सरकारा डक्टर बि. आर. आम्बेदकारनि जोनोम सान खालि रायजो-राजा बन्द फोसावदों। मानो होनबा जोंनि भारत सरकारा मोनसे डक्टर बि. आर. आम्बेदकारनि जोनोम सान बेखौ फालिनो थाखाय भारत सरकारा बन्द फोसावदों। गासैबो भारत हादरावनो। फैगौ थामथि खोलोबनि बिसायख'थिया बि. टि. सि. ओनसोलाव रैखाथि होनो रैखाथि हान्जाया साखा-फारा जाबाय। रैखाथि हान्जानियाव खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन्नाय होयो बिथांमोना जम्मु काश्मीरनि पुलवामा खाखापारायाव भारतीय सेना आरो उदखारि हान्जानि गेजेराव जानाय दाङा-बाजि गोख्रों जानो हमदों आरो जेननायनि लामायाव फैयाखै। निउज नेशनेल खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला भारतारि सेनाया सासे उदखारिखौ गुलि गावनानै खोख्लैनो हायो। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि आलिया भारतीनि देहायाव कर'ना जिउसा साग्लोबदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दा ह'म क्वारेन्टाइनआव दं होननानै खौरां मोन्नाय जादों। बलिउडनि मुंदांखा गोबां रोंग'थि गोनां मेथाइ रनसायगिरि बापी
लिंहननि देहायाव कर'ना जिउसा साग्लोबनानै दङ। मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा ब्रिज केन्द्री देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होगासिनो दं होननानै खौराङाव मोन्नाय जादों। क'क्राझार हलथुगाव हालामनि मायनावपुरि गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुलि फरायसा गथ'फोरा फरायसा सान फालिनायनि समाव बैसागु मेथाइजों मोसानाय दिन्थिग्लांनाय, मोसादों बायदि मैया रंजानाय मेथाइफोरजों मोसानाय, गेलेनाय बादायलायनाय बायदि रोखोमनि मैया रंजानानै मोसाग्लाङो बायदि गोसोखौ गोजोन होयो।